7 Star Clubनि बानजायनायावहाय हारिमुआरि मावबादा बे मावबादाखौ आंखौहाय बेखौनो आंखाल लेखा दिनै जोङो बेयाव नुजाथिफैदों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। हारिमु आयदाखौ लानानै बिथांमोना दिनै सांग्रांथि गामियारि फोसावनाय बेबायदि बिथिंखौ बिथांमोना क्लाबा खालामबोदों। मोनसे सम दंमोन जोंनि बर'फोरना जेराव जोंनि हारिमुआ गोसारनाय बिथिङावहाय जोङो रोखा नङामोन, हारि महरै जोङो रोखा नङामोन। नाथाय बेखौ जों बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनसे हारि महरै जों गसंथानो हाबाय। जोंनि हारिमुखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो फेहेरनो थाखाय दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थासारि फैबाय। नाथाय मोनसे थासारि दंमोन बे समावनो जों जेराव रोखा नङामोन। बे समावहाय गोबां बर' मानसिफोरानो गुबुन एसिमिलेसन बिखान्थिजों गुबुन हारिमुखौ बोजबनानै बिथांमोना गुबुन हारि एसिमिलेसन जालांबाय आरो माखासेया दिनैसिमबो दङ गावनि बिमुंखौ टाइटेलखौ लानानै नामावल' बर', नाथाय हारिमुआरि बिथिङाव गुबुन हारिनि राव हारिमुवा आरो। नाथाय दिनैनि समावहा जोंहा रोखा हारि मोनसे महर मोनबाय नालाय जोंहा हारिमुखौबो जों फेहेरनायनि मोनसे जोंहा खाबु फैबाय। सिगांनि बे थासारिया जोंनि एसिमिलेसन बिखान्थिया दिनैनि समाव गैया जाफैनायनि बिथिङाव दङ आरो। बेखिनियावनो आं दिनैनि हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोन्दों।